आदामोन नोंसोर ओंखाम उखैयाखै नामा? आंथ' जि उखैनाय मोनबाय। उखैनायालाय उखैबायमोनलै फंबाय, नाथाय मोनदोंना मोनाखैथाय। आदसा आदा, फंबाय जों बिमानि सम्पथिखौ बेसे गोबाव जाबाय थाबावनो रा? जोंनो माबा मोनसे खालामनांसिगोन ना मा होनो? नोंसिनि बुंनाय बाथ्राया थिगानो फंबायफोर। बिनि गेजेराव आं बिदा देरसिन जानायलाय बांसिन बिबाना आंनियाव थायो। आंनो माबा मोनसे मावनांसिगोन नामा? बाबुमोन नोंसोर बहाय मा खालामबाय थाखो? ओजों फैनायसै गासिबो। नै आइ लिंहरदों, ओंखामफोर जानोसै खोमा, थौ थांसै। मामोन आयै? फिसाफोर, आं दिनै नोंसिनाव मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदों। हेमेन्थ' फिसा, नोंनो आंनि देरसिन फिसा, बुंलाय दे नों आंखौ माबायदि अनो? आयै, नों आंनि बिमा, नों आंखौ जोनोम होदों, बेनिखायनो आं नोंखौ सिनिया जेरै गोदै बेबादिनो आं नोंखौ अनो आयै। आंनि फिसानि सायाव आंहा फोथायनाय दं। हामबायसै फिसा, नों आंखौ दिनै इसिबां गोदै सिनिजों रुजुबाय, बेनो थोजासे। दानिया बिजय आफा, नों बुंलाय नों आंखौ माबायदि अनो? आयै, आं नोंखौ आपेल बायदि अनो। जोबोद मोजां फिसा, आपेलाथ' जोबोद दामबो गोसा, जानोबो मोजां। नों आंखौ इसिबां अनो, साबायखर फिसा। दानिया नों बुंदो सुबुं फिसा, नों आंखौ माबायदि अनो? आयै, आं नोंखौ संख्रि बायदि अनो। मा? नों आंखौ दिनै संख्रिजोंसो रुजुबाय? आं नोंखौ दुइसिन फिसा होननानै साबसिन अनोमोन, नों आंखौ दिनै संख्रिजोंसो रुजुबाय? आं सानाखैमोन जे दिनै नोंखौ आं संख्रिजों रुजुगोन होननानै। दिनै नंखाय दाम गैयै संख्रिजों रुजुनो थाखायसो आं नोंखौ जोनोम होदों। आं नोंनि मोखांखौबो नायनो साना। नों बहा थाङो बहा थाङा आं मिथिया, नों बे न'निफ्राय दानो ओंखारलां। आयै, नों बेखौ उन्दै साननानै निमाहा होदो, मानोना बेयो दासिमबो संसारनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया। आंनियाव निमाहा गैया, निमाहा मोनोबा आंखौ अनग्रा जानांगोन। नाथाय आयै। जेबो नाथाय गैया, नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां। जागोन आयै, नों आंखौ गोरोन्थि नुदोंबा आं बे न'निफ्राय ओंखारलांगोन, आरो इयुनाव आंनि आलाय सिलाय जानांनायनि दायनिगिरिया नों दाजाथों, मानोना आं नोंखौ अनो आरो बिनि दायनिगिरिखौ आं नोंखौ खालामनो होननानै साना। गोरलैलै नंजायैनि इसिबां बाथ्रा बुंबाय नों आंखौ नंखाय संख्रिजों रुजुनानै। थां ओंखारलां नों दानो। जागोन आयै। आबुल, ओंखामफ्रा माबार खुरखार। जागोन मादै, खुरनि र'। आदा, आइया गोरोन्थि खालामाखैथ' दिनै इसेबां उन्दै गथ'खौ बे न'निफ्राय होखारहरनानै? आंबो बेखौनो सानदोंमोन फंबाय, आं मालाय माथो खालामनो, जेबो खामानि गैया दामानि गैया, फंबायखौ लायफिननानै बहा दोननो। ओंखाम ओंख्रिया खुरबाय आदै उबुल। थांगौ मादै र'। हाब, मासि गोथाव मोदोमलायनाय संखो नोंलाय? जादो मादै। अबुल, मा नों आंजों खेला खालामदों नामा? इसिबां मोजां ओंख्रि संबाय, नाथाय संख्रिखौ मानो होआखै नोंलाय? खर'आ थिग गैला नामा नोंहाबो? मादै, संख्रियालाय इसेबां दाम नङा, बाजाराव 10 थाखा केजिनो मेरला मोनो। दिनैलाय मानो संख्रिनि इसेबां गोनां जाखो? संख्रि गैयाबा ओंख्रि जाफेरो नामा? नाथाय फिसा उन्दैखौ होखारहरनायनि सिगां मानो सानाखै नोङो संख्रिनि गोहोखौ? नों मा बुंनो नागिरदों अबुल? स्रा स्रि बुङा मानो? नोंनि फिसा देरसिना नोंखौ सिनि बायदि अनो, नाथाय बे सिनिया इसेबां गोनां नङा। आरो नोंनि फिसा गेजेराथ' नोंखौ आफेल बायदि अनो, बे आफेला मानि थाखाय बेबोथ' इसेबां गोनां नङा। नाथाय नोंनि फिसा दुइसिना नोंखौ संख्रि बायदि अनो होनदोंमोन, नाथाय नोङो रागा जोंखांदों। फिसाखौ न'निफ्राय आनि थानि होखारहरदों, नाथाय दा मानो संख्रिखौ गोसोखांदों? संख्रिया मानो इसेबां गोनां जाखो? आं मोनथिस्लाबैयाव जोबोद गोरोन्थि मावफ्लांबाय आदै। आं सानस'नो हायाखैमोन संख्रिनि गोहोखौ। फिसायादि आंखौ इसिबां अनो, जेरै संख्रिखौ मानसिफोरनो गोनां जायो बेखौनो आं हमनो हायाखैमोन। आंखौ निमाहा होदो आदै, आंखौ निमाहा होदो। निमाहाखौनो आंनाव बिनाङा मादै, निमाहाखौनो सुबुंनावसो बिनांगोन। नाथाय बेखौ दा बहा मोनगोन? फिसायाबा बहा थांखो? आलाय सिलाय। आंनो आंनि फिसाखौ लानानै फै आदै, आं फिसानाव निमाहा बिगोन। थाथ' मादै, आं नागिरना लायनि। फंबाय सुबुं, फंबाय सुबुं, नों जेरावबो थांनो मोना, थौ दानो न'आव जोंजों। औ फंबाय, दानो थौ जोंजों न'आव। आं आंनि न'आव बोरै थांफिनबावनो आदामोन? जाहोनाव आं आंनि आइखौ जोबोर अनोमोन, बेनो आंखौ दिनै न'निफ्राय होखारहरबाय। आरो आं बे न'आव माबोरै थांफिनबावनो? नोंनि आइनि गोरोन्थि साननाया गोजान जाबाय फंबाय। नोंनि आइया नोंनि अननायखौ मोनदांस'नो हायाखैमोन। नों दा न'आव थौफिनदो, नोंनि आइयानो जोंखौ नोंखौ नोंनि न'आव लांनो थिनहरफिनदों। औ फंबाय, आदाया थारखौनो बुंदों, आइयानो नोंखौ न'आव लांनो थिनहरफिनदों। थौदो फंबाय। थौदो आदामोन बिदिब्ला। सुबुं फिसा, नों आंखौ निमाहा होदो। मोनथिस्लाबैयाव आं दिनै जोबोर गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। दिनैनिफ्राय आं बेफोरबायदि गोरोन्थि मावथारला। जाबाय आयै, आरो दागाबसै। दिनै नों संख्रिनि बेसेनखौ मोनथिबाय, बेनो थोजासे। संख्रिया दाम गैयै गोबाब जानो हागौ, नाथाय संख्रिखौ बाहायाब्लानो जानाय लोंनायाव गोथाव जाया। बेनिखायनो संख्रिया बेसेन गैयाब्लाबो बयनिफ्रायबो गोहो गोरासिन। जाबाय आयै, दागाबसै। नों उन्दैसिनबाबो नों गियानिसिन फिसा, आङो नों बायदि फिसाखौनो होगार हरदोंमोन। आंखौ निमाहा होदो फिसा। नाङा आयै, बिमाया फिसानाव निमाहा बिनो हामा, मानोना आं नोंनि थाखायसो बे समायना बुहुमखौ नुदों। नों दिनै फिसानाव निमाहा बिनो थाखाय फिसाखौ जोनोम होआखै। जाबाय मादै, दागाबसै। नोंसो अनलायफिनबाय, बेनो थोजासे। दिनैनिफ्राय अननायनि खम बारा फाराग दा लाबोसै।